जों गिबियावनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै गासैबो बाथौ सिबियारि रायजो राजाफोरखौ साबायखर बावनो आगोल लाग्रोबाय। नैथियाव नोंथांमोननि मिडिया जिहेतु जोंनि हाबाफारिफोरखौ फोसावनो आखायाव लादों, बिनि थाखाय नोंथांमोननिसिमबो साबायखर बावनाय थाबाय। आरो जोंनि जे हाबाफारि दाखालिनिफ्राय सानथामनि जे हाबाफारि दङमोन, जानुवारि 31, फेब्रुवारि 1 आरो दिनै 2, जों जानुवारि 31 थारिखआव बेलासि समनिफ्राय 12:30 रिंगानि उननिफ्राय अपेनिं सेरेमनि हिसाबै जोंनि माजबाद समस्तिनि MLA मानगोनां सरन बर' बिथांखौ लानानै जोंनि अपेनिं सेरेमनिखौ जों जागायदोंमोन। आरो दिनै फैयै फैयै गासैबो हाबाफारिफोरखौ जों मावबोजोबनानै दिनैनि तारिखआव जों दा जोबथा हाबाफारि हिसाबै क्लजिं सेरेमनि दङ। जों क्लजिं सेरेमनिखौ खालामनो थांगासिनो दङ। आरो बेवहाय बिनि सिगां जोङो बर'नि देंखोनि रानि आब' सुलेखा बिथांनि नुजाथिफैनायनि देंखोनि गेजेरजों जों दा क्लजिं सेरेमनिखौ खालामगासिनो दं। आरो बिनि गेजेराव जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि बेन्दोङाव थानाय नुजाफैनो हानाय नेपाल हादोरनि, वेस्ट बेंगलनि, मेघालयनि, नागालेण्डनिफ्राय सौफैनो हानाय जिल्ला आफादनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम जोङो साबायखर बावगोन। आरो देग्लायनि सारा आसामाव थानाय जोंनि मोनफ्रोमबो जिल्ला आफादा बाहागो लानायजों दिनै सानथामनि हाबाफारिया खोब गाजा गोमजा जों जेरैबायदि सानदों बिदिनो जाफुंदों होननानै जों गनायनानै लागोन। आरो बे आफादनि गेजेरजों जोङो जोंनि इयुननि जे हाबाफारिफोर दङ बेफोरखौ गुवारै सावरायनानै जों मोनसे हाबाफारियाव ज' जानो हादों जे जोंनि सावरायनो गोनां जे थान्दै मेल, बे थान्दै मेलखौ एसे दोनथ'नानै बावैसो समनि गेजेराव थान्दै मेलखौ आरोबाव जोङो CWC मेल लिंनानै बेनि गेजेराव जोंहा उननि हाबाफारिखौ जों बोरै लांगोन बोरै लाङा जों लाखादोंमोनब्लाबो बेखौ गुवारै सावरायफिननांगौनि थांखि जों आजावनानै लादों। आरो फैगौ बोसोराव जोंनि टार्मिनेटिं सेसन जि 3 बोसोरारि टार्मिनेटिं सेसन दङ, बे सेसनखौ जोङो बिबान बादियै चिरां जिल्लायाव खुंफुंनो होननानै थांखि लादों। आरो चिरां जिल्लानि बबे खन्थायाव लागोन, बबे बियाबनि सिङाव लागोन बेखौ जों दिनै थिग खालामाखै। जिल्ला आफादा थिग खालामनानै इयुनाव जोंनो दैथायहरगोन। बेखायनो जोंनि जि सावरायनांगौ आयदा धोरोमनि सोमोन्दै साफ्रोमबो आलासिखौ जों जायखौ खावलायदों बेखौ मोनजोबनो हादों। जों बुंनांगोन बियो जोंनि मोनसे गिदिर देरहासारनाय, ग्रेन्ड साक्सेस, बेखौ जों फोरमायनो हागोन। आलासि गेदेमा बिथांमोन जेरै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि BTRनि गाहाय बिथाङा बाहागो, बिथांमोननिफ्राय माबाफोर बेबायदि फोसावनाय बिदि माबाफोर होदों? खोब बाख्नायथाव। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङा आगोलावनो जों सावरायखानाय हिसाबै दा जोंनो संकस खेराइनि नामै संकस खेराइसालियाव मडेल खेराइसालि लुफुंनो, मडेल गार्जासालि लुफुंनो आरो मडेल न'मा न' लुफुंनो थाखाय जि खोथा होदोंमोन, बे बाजेटखौ बिथाङा आगोलावनो जोंनो 5 कौटिनि बाजेट हिसाबै बिथाङा फोसावखादों। हयथ' दिनै बे खोथाखौ बियो बुंलाङाखिसै। संकसआव जिहेतु बियो 16 तारिख फेब्रुवारियाव थांगोन, बे दिनाव हयथ' फोसावगोन होननानै जों मिजिं थिदों। आरो जोंनि BTRनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनो नै एसे आगोलाव दा लुगासिनो, कनस्ट्राक्सना सोलिगासिनो दङ। हयथ' जों प्रग्रामनि सिगां न'आ कमप्लिट जागोन। 50 लाखनि मोनसे गेस्ट हाउस दा लुफुंबाय, ओमफ्राय उखुमदोबानो फिनिशिं खालामब्लानो जोब्बाय। आरो बिनि अनगायै बेजों एटाच्ड गासै 11 लाखनि टयलेट, लेट्रिन उइथ वाटार टेंकि बे जिनिसाबो लुफुंजाबाय। आरो बे BTCनिफ्रायनो हरनाय अपेन स्टेज बेबो फ्राय कमप्लिट जाबाय। जों प्रग्रामाव बाहायहैनो मोनगोन बेखौ जों आसा खालामदों। आरो बिनि अनगायैबो मानगोनां BTCनि चिफ प्रमद बर' बिथाङा दिनै
50 लाख आरो दाबावैनो हरबावनायनि खोथा होलांबाय बेजों लोगोसेनो आरोबाव संकसनि माखासे इनफ्रास्ट्राक्चारखौ कमप्लिट खालामनो थाखाय 1 कौटि आरोबाव थारमाने 1.5 कौटि थाखा आरो हरनायनि बिथाङा खोथा होलांबाय आरो बिनि अनगायैबो खोब बाख्नायथाव गोजोनथाव बाथ्रा जों दुलाराय गुदि बाथौ आफादनो बिथाङा धोरोमनि बिजाब साफायनो थाखाय 10 लाख माने 10 लाख थाखा खोथा होलांबाय हयथ' बेखौ बे 2025नि गेजेरावनो जों मोनगोन आरो जोंहा साफायनांगौ बिजाब साफायनांगौ जों रेडि जानानै दंखासै आरो बेखौ बे रांजोंनो जों साफायनो हागोन होननानै जों मिजिंथिदों बिनि थाखायनो जोङो बिटिआरनि मानगोनां चिफ आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि बिथांमोनखौ जोङो दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। दिनैनि हाबाफारि जाफुंसारनायाव गोबां रायजो राजाफ्रा बिथांमोना बाहागो लाबाय बानजाय आफादा मोजाङै मोजां खुंफुंबाय बे बिथिङाव नोंथाङा रायजो आरो बानजाय आफादनिसिम मा मेसेज जोबोद गोनां दोल गोनां सोंथि जे बानजाय आफादा बेस्राफोर गोबाव समनिफ्रायनो गोबां खस्थ' खालामनानै दिनैनि जि जोंनो एक'मडेसननिफ्राय लानानै फुडिं आरो सायनासालि आलासि जिरायसालि बेफोरखौ जेरैबायदि खस्थ' खालामनानै होदों बिथांमोना मेंनाय बानाय गासैखौबो दोनथ'नानै जोंनि जुथुम्मानि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जाफुंसारहोनो थाखाय नारा नाथा जुजिनानै दिनै जोबथा आगानाव फैबाय बिनि थाखाय आङो गिबियावनो बानजाय आफादनि मानगोनां चेयारमेन माजबाद समस्तिनि MLA चरन बर' बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावगोन आरो बेजों लोगोसे बिथांनिनो गाहाय लेंथुमगिरि जोंनि दुलाराय गुदि बाथौ लाइमोन आफादनि नेहाथारि किरेन बसुमतारी बिथाङा गाहाय लेंथुमगिरिनि बिबान लानानै जेरैबायदि हाबाफारिफोरखौ डिसिप्लिन भाबै जेरै नांगौ मोनसेबो बिथिङाव खम जायाजासे गासैखौबो बिथिंखौ नोजोर होनानै जेरैबायदि मावनानै साक्सेस खालामदों बिनि थाखाय आं बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावगोन। बेजों लोगोसे बानजाय आफादनि मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनि जे मावथि बिथांमोन आरो जिल्ला आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बिथांमोननि जायफोर एक्जिकिउटिभ दङ दैदेनगिरिफोर दङ माइनाव आफाद लाइमोन आफाद बाथौ अजा आफाद बिथांमोना जेरैबायदि सहाय सहयोगिता होलायनायनि गेजेरजों दिनै जाफुंसार होनो हादों बेखायनो बानजाय आफादजों लोगोसे आं जिल्ला आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो रोजा रोजा साबायखर बावगोन आरो जोबथारनायाव दिनैनि नैबे गेवलां मेल एबा क्लजिं सेरेमनियाव जोंखौ ओनसोलनि जाय बिथांमोनहा बाथौ सिबियारिफोर दङ बिथांमोनहा लैहोर फैनानै गावनि न'नि गोनां हाबा हुखाफोरखौ दोनथ'नानै जे बाहागो लाफैदों आरो जोंनि सायनासालिखौ जोंनि बे कनफारेन्स थिलिखौ जथुम्मा थिलिखौ गोगोम समायहोदों जाफुंसार होदों बिनि थाखाय आं ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोनखौबो आङो रोजा रोजा साबायखर बावगोन।